हेलौ रायजोफोर मा खबर फेमिलि टाइम पार्कआव जिरायफैदों दिनै मा खालामगोन मा मागोन ना मा खबर रायजोफोर पार्कआव फैदों पार्कआव दिनै बेरायनो फेमिलि टाइम नोंसिनि खिन्थानि रं नै अयथासार मानसि पार्कआव ओइ बिमा कपिराइट फैगोन माबाना मोजां मोनो बेरायना मा खबर रायजोफोर ओजोंथ' मोनाबाय खोमा ना बेटा हाय बोल यार खाली खाते रहेगा मा खबर रायजोफोर होनना बुं मोजां ना आंबो मोजां होनना बुं आं जाबाय थादो आं जाबाय थादो मतलब क्या है मतलब हम लोग खा रहे हैं बस ओरैनो दसे रायजोफोर बाय